खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ फरायग्रोनाय जाबाय लोगोसे दिनै जोंहा खाम आरो सिफुंनि माने जोबथा फाइनाल प्रेक्टिकल दङ दा बिनिनो माबायदि जायो आङो गिबियावनो ए ग्रुपखौ लाग्रोनो सानदों आरोना दा गिबियावनो खामनि जा प्रेक्टिकल बेखौ आसा खालामो साफ्रोमबो मोजाङै होलांगोन होननानै दा आं इसेबां गोलाव कुइसन खालामबाय थाया नायनानै एसे बिदिनो सोंगोन आरोना दा आसा खालामदों एसे मोजाङै होलांखायो दा बे समाव आङो गिबियावनो नोंनि सिनायथिखौ लाग्रोनो थाखाय आं खावलायबाय सनालि पाटगिरि जागोन मैयाथ' जोंहा अरेल सेक्सना थांबाय दिनै जोंहा प्रेक्टिकल माने लाइभ प्रेक्टिकल बुथारनाय आरोना मैयानि नोंसोर होननाय बायदिफोरखौ माने माबोरै बुयो बेखौ बुनानै देखायथारनांगौ आरोना लोगोफोर दायो बे समाव नोङो बुब्लानो जाबाय खामनि गिबि रिंसारथि फारि ना फारि बुलांनाय दंमोन ना जोंहा बे बुलां फारिखौ नोङो बुनानै देखायनाय आं जाबाय होनांगौ मानि थाद' नाङा दे बुबाथाय बुबाय थाथ' दायो बे समाव नोङो बुनानै देखाय बागुरुम्बा थालखौ नों बुनानै देखायदो दे दायो बे समाव नोङो आरजनि तालखौ बुलाय फिसा बालागरसेनि समान गोरोन्थि जाबायना जेबो नङा 1 माइनास जासिगोन दायो बे समाव नोङो बैसागुनि ताल बबे मोनसेखौ सेलेक्ट खालामो आंथ' मोनथाम होदोंमोन नालाय बिनिनो जायखिजाया मोनसेखौ बुबाय थालाय देनाय दायो बे समाव नोङो मोसाग्लांनायनि तालखौ नों बुलाय बैथिं एसे फिसा गोरोन्थि जादों दे बेखौ एसे आन्दाज खालामबाव नोङो फ्रिउ गोमता गोमता ता गोम होननाया ना फ्रिउ गोमता गोमता ता गोम फ्रिउ गोमता ता गोम जानांगोन दे दा नों मा बुंदों फ्रिउ गोमता गोमता ता बिदि आवाजआ एसे सिखारदों दे आन्दाज मोनदों नाखौ
मोनदोंना बेखौ एसे आन्दाज लादो दायो बे समाव नोङो दाउस्रि देलायनि थालखौ बुङो दायो बे समाव नोङो दाल थुंग्रि नोंथां आं होनाया बे समाव नों माखौ बुहोनो आङो जायखिजाया नोंनि गोसो बायदि मोनसे बुले गेलेदो माखौ बुगोन दायो बे समाव नों बुलाय ओरैबायदि थालखौ बुहो ओरैबायदि रिंसारथि फारिखौ फ्रिउ गोम दा गोम फ्रिउ गोम दा गोम फ्रिउ गोम गोम ता गोम फ्रिउ मोन मोन फ्रिउ ता गोम फ्रिउ गोम ता गोम दायो बे समाव नों सिम्पल जोंहा मोसानायाव जि हाबबोनाय आरो ओंखारलांनायनि आलापनि थाल बेखौ नों बुनानै देखायदो गोजोननाय थाबाय दायो बे समाव नोङो थांनो हासिगोन दे